खुलुमबाय आंनि नामा फैलाव ब्रह्म आरो नैबे जायहा आंजों लोगोसेयाव दंफायो आदा आरो बाजै जोंनि आदानि मुङानो जादों थबानु बसुमतारी आरो जोंहा बाजैनि मुङानो जादों जानु बसुमतारी जोंनि डिस्ट्रिक्टआ जाबाय चिरां ओमफ्राय जोंनि पस्ट अफिसआ सिलखागुरि पिन नं 783390 ओमफ्राय जों दिनै हरखाब बिएम सोदोबनिसिम जों भिडिअ दैथायहरनायनि मेन रिजनानो जाबाय मेन जाहोनानो जाबाय जोंहा आदानि असे बिब' जायनाखि गालिब दैमारी बिथाङा माने थांनाय नभेम्बरनि 30 तारिखनिफ्रायनो न'आव गैया न'निफ्राय ओंखारलांदों अहाय थांदों जेबो जों मिथिया स' बिथां गालिब दैमारीनि फारसे आं एसे बुंनो सानगोन जोंनि आब' गालिब दैमारीया जिनाखि जोंनि गामिनि मानसिमोन नाथाय बियो गुबुन जायगायाव हाबा जाहैबायमोन दिनैनिफ्राय 15 बोसोरसो सिगां जागोन हाबा जाहैबायमोन ओमफ्राय बिथांनि जायनाखि हासबेन्ड बिनि माने बेयो जिउ गोमायो दा बे बिथांनि माने जायनाखि हासबेन्ड बे दा बे बुहुमाव गैलिया आरो न ओमफ्राय बिस्रा सानै फिसाजो दं सानै फिसाजो दं 14 इयार्स आरो सासेया 11 इयार्स जाबाय सानैबो ओमफ्राय 14 इयार्स जायनाखि देरसिन बिथांनि मुङानो जाहैबाय मामोनलाय रबिना दैमारी ओमफ्राय जिनाखि उन्दै 11 इयार्स जाबाय दा बिनि मुङानो जाबाय दप्ति दैमारी स' मा होनो जों दिनै जेनाखि गालिब दैमारी बे आब'खौ जों दिनैसिम माने जोंनि न'आव फैफिनाखै बिथाङा दासिमबो बिथाङा दिनैसिम 1 मान्थआनो जासिगोन नैबे डिसेम्बर मासआव थांसिगोन नभेम्बरनि 30 तारिखआव गैयाना न'आव अबाव थांदों जों जेबो मिथिया बेनिखायनो सोरबाफोर माने दिनै नैबे भिडिअनि गेजेरजों माने सोरबाफोर नायदोंबा बे भिडिअखौ सोरबाफोर बेखौ जोंनि गालिब दैमारी आब'खौ नुदोंबा जायनाखि जोंनो खोन्थाहरनो हायो जोंनिसिम माने बे नुदोंबा खौरां दैथायहरदों आरोना जायनाखि बिथांनि असे बिब' बिनि माबाखौ बुंसै आङो माने जिनाखि बिनि जायगानि एड्रेसफोरखौ बुंसै जायगानि एड्रेसानो जाबाय डिस्ट्रिक्ट चिराङानो जायो ओमफ्राय जायनाखि पस्ट अफिस बिनिया मामोनलाय आनन्द बाजार ओमफ्राय पिन नङा 783390 आनो ओमफ्राय इनाव गामिया 1 नं मानोमोनलाय आवजारगुरि 1 नं आवजारगुरि गामिया ओमफ्राय जायनाखि जोंनि आब'नि गामि स' बियो आरोना 1 नं आवजारगुरि ओमफ्राय दा जोंहा आदाया नैबे जोंनि जायगायावबो माने जोंहा न' दङ स' ओरैबो नायनांगौ ओरैबो नायनांगौ जानानै दं आरोना जेनाखि बिब' असेनि न' बिसिनाव रावबो गैखाला आरोना बिब' असेनाव जायनाखि गालिब दैमारी बिसिनाव रावबो गैखालानो न'आव जाय फिसा उन्दै थायो फिसाजो उन्दैया ओमफ्राय फिसाजो देरसिनाथ' फरायनो थायो आरोना बेलेगनि न'खराव स' माने बिथां आदाया आदा थबानु बसुमतारीया माने दा आख' फिख' ओरैबायदि जानानै दं आरोना जिनाखि खैफोदाव गोलैनानै दङ ना बिखौ नायनो न'खरखौ ना बेखौ नायनो माने मोननैखौ नायनांगौ जाहैदों आरोना सासे जानानै बिब'नि न'खरखौबो नायनांगौ जादों न'आवबो नायनाय जादों जोंहाबो नै बाजैयाबो न'आव हारसिं आरोना थांलाय फैलाय जोबोद खस्थ' जादों स' जेरावखि थाया मानो जोंनि आब' गालिब दैमारीया थाबैनो फैफिनथों न'आव जोंनिफ्राय बेखौनो माने मिजिं थिबाय आरो जों बेखौनो हास्थायबाय माने फैफिनथों ओमफ्राय नोंथांमोना जायनाखि भिडिअसखौ नैबेखौ नायगासिनो अननानै जोंखौ माने हेल्प खालामथारो आरोना जों नोंथांमोनसिम मदद नागिरथारबाय स' थाबैनो मोनथोंसै जोङो ओमफ्राय जोंहा बाजै बुंदो दे बाजै आंनि मुङा माबा जानु बसुमतारी बिनिनो बिबोनां जायो आङो दा जोंहा न'खर गंनै नायनांगौ आरो न'आवबो अबस्था गैया थांलाय फैलाय खस्थ' जागासिनो जोंहा अननानै खोन्थाहरबा मोजां जागौमोन माने ओमफ्राय जेरावखिनिया खोन्थाहरथारदो आरोना बेखौनो जों मिजिं थिबाय आरोना गोजोन्थों